हेल' गासिमोन नै आंना सरखारनि न' मोननाया लुगासिनो कमप्लिट जायाखै। बे जाबाय आंनि सरखारनि न' मोननाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आं दिनै आंनि न' सरखारनि न' मोननायखौ नोंथांमोननो देखायगोन लुगासिनो। न'आ माबायदि जादों लुनाया कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। साइज जादोंना जायाखै, माबायदि लुनांगौ। आं थाग्रा न'आ नैबेनो। आं बे न' गेग्रेब ग्रेबावनो थाना दं लोगोफोर। दा बे न'आ कमप्लिट जायोबासो न'आव थानो मोनगोन आङो। नङाबा आं नैबे न' गेग्रेब ग्रेबावनो थानानै दङ लोगोफोर खुनुरुखुम। दाबो कमप्लिट जायाखै आंना। नै ओरै गंसे लुदों आङो, बेबो कमप्लिट जायाखै। बेबो कमप्लिटआनो जानोसै, माने बाहेरायाव प्लास्टार होखांबानो कमप्लिट जाबाय आरोना। दा बे जाहैबाय माबा सरखारनि मोननाय बिसोरो दा लुगासिनो बेखौ। बे बुस्थुआ जाहैबाय रेडिमेड। बे जाहैबाय रेडिमेड बायना होसिगोन बेखौ। गासिबो रेडिमेड। खोरखि गंब्रै, मोननै आरो बिथिं मोनथाम मोनब्रै, खोरखिया मोनब्रै गासै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। दा आं नैबे गेग्रेब ग्रेबावनो दङ लोगोफोर। नोंथांमोना नायनो हागोन। नै औवानि जे गासिबो एकदमबारे नायजाला न'आनो। आं नोंथांमोना देखायनो सेस्था खालामगोन। आं बेक साइडआव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि अबस्थायाव दं आङो। नायबानो जाबाय। बेक साइडनि बियो। दा नोंथांमोना देखायनो नाजाबावगोन। नै जोंनि न'आ माबायदि नायबानो जाबाय। नै माबायदि अबस्थायाव दङ नै आंना न'आ। माबायदि अबस्थायाव दङ नै आंनि न'आ। नोंथांमोना नायबानो जाबाय। नै माबायदि जिनाय। बोरमा गन्द्रा, दाउ गन्द्रा, लेट्रिन, नायलांनो हाबावगोन। खोरखि दङ, खोरखि दंबावो, दरजा दंबावो, ओमफ्राय प्लास्टार होनाय दंबावो आरोना। दा न'खौ नै रेडि खालामना दोनथ'बाय। थारमाने सिङाव प्लास्टार होबाय बेखौ। सिङाव प्लास्टार होबाय। बेहा जाहैबाय सरखारनि मोननाय आरोना। दराबो सौकाटआ पारमानेन्ट माबाखौ होबाय, रेडिमेडखौ। नै अबस्थाया आंना। आं बे न'आवनो थायो।